जोंहा नै फायसा सफैखानानै दङ बिथां हिनजावजोफोरनो थाखाय मोसानायनि थाखाय 900 रां। हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो नै थारुनजों अमा बेदर संसै नै गुमैया अमा बेदर लायनानै होफैलायबाय आरो थारुन अमा संसै आरो नै सनाफोर ओमफ्राय नाफाम बाथोनबो एसे एवनोसै आरो लोगोफोर नै दासो लाव गामिनिफ्राय लायनानै फैदों आरो नै आं दा बेखौनो संसै नोंथांमोना एसे संनाय खावनायखौबो एसे दिन्थिलांसै आरो मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांगोन आरो ओमफ्राय नै दा संनाय खावनाय स्टार्ट खालामग्रोनोसै आरो नै सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संना दा जि सान्दुं गोसानि लोगोफोर दा संग्रोनोसै बेदरखौ माबायदि लाबोदों एसे नायग्रोनोसै आङो मेजेम ना मोदोम मेजेमखौसो स्रां स्रां नुथारबाय आङो मेजेमजोंसो नामाथाय बेखौ रुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय थारुनजों संसै सनाफोर थारुनजों अमा बरिया संनानै जानोसै अमा रुनोसै रुख'आबा जाजायाहाय लोगोफोर अमाया हाब्रुआव दुगैना ओंखायनो एसे रुख'नानै जानांगौ अमाखौ रुनानै दोनसै लोगोफोर रुनानै दोनग्रोबाय आं सनाफोर नै आङो दा अमाखौ रुनानै दोनबाय आरो नै जि गरम ओमफ्राय होनबाबो अमा बेदर जानोसै होननानै गुमिया लायबाय आरो लोगोफोर नै सानदुंआनो जोंलायनाय नै लोगोफोर आं दा थारुनखौ संग्रोबाय आङो नै रुइहां जाबाय ओमफ्राय नै दा अमा बेदरखौ एवनानै हरसै थारुनखौ थाव सेरनानै नै संग्रोबाय आरो सनाफोर आङो अमा बेदरखौ नै आराम रुनानै लाबाय आरो स्र' सुबाय नै थारुनाबो रुइखाबाय आंना नै दा एवनानै हरसै आङो सनाफोर नै अमा बेदरजों थारुन नै ओरैजाय सारायखौबो जानबाय बेदर एवथ्रमनो लोगोफोर बेदर एवथ्रमजायो जि गरमहाय आङो दा अमा बेदर एवथ्रमनोसै नै सामब्राम सेरबाय बेदरखौबो होसनबाय आरो अमा बेदर एवथ्रमदों आंहा लोगोफोर लोगोफोर अमा बेदर एवनाया जाबाय आंना आङो थारुनाव होसनसै फिसा फिसा जालायनाय एवखाबाय आङो ना लोगोफोर आङो दा थारुनाव अमा बेदरखौ होसनसै नै थारुनजों अमा बेदर बरिया टेस्टि हासनबाय मोननैसो खोबहाबना दोनसै लोगोफोर आङो पटल फ्राय एवनोसै आरो अमा बेदरजों थारुन पटल फ्राय नाफाम बाथोन एबार पटलखौ एवनोसै अमा बेदरखौ होसनखांबाय आरो थारुनाव दा नै पटलखौ एवनो लाबाय आङो अमा बेदर एवखांनायावनो साबु बानायगासिनो दं आङो पटल मा जादों आयु नै नानिना दाख्लै फट हैनाया बिमाजों ओंखाराखैनो नानिना आखाइया दरजा खेबदों आखाइया बुदों थांदो इयाव मामामोनजों आं ओंख्रि संदों थां लोगोफोर आंहा थारुनजों अमाया माबायदि जाखो नै नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै
थारुनजों अमाया नै देनजार बरिया गोथाव जाबाय आंना लोगोफोर आं मस्ला मस्लि होखांजोब्बाय आरो नै मोनबाय थारुनजों अमा जा बरिया टेस्टि जाबाय जि उखुन्दै लोगोफोर नै खोरखिजों जि बार फैदों आरो अयथासार उखुन्दै ओंख्रि संनाया मोनबाय जोंना सनाफोर अमा बेदरजों थारुन रद' रद' टेस्टि गोथाव संबाय आङो मोनबाय सनाफोर लोगोफोर आंना पटलफोर मोनहां जाबाय नै ओरैजाय सायाबो दुंहांहां संगासिनो लोगोफोर ओरैजाय पटल ओरैजाय साहा आङो गोलोमफ्रुजोबबाय ओइ मा लाफैदों नोङो मा दं नों न' सिङावसो खुरै लांफैदों थांदो थां थासार गरम साहाखौ लुनानै लाबाय लोगोफोर साहा लोंसै जोंहा नै जोंहा ओंखाम ओंख्रि संखानानै साहा सिरिसे स्राय लोंलायबाय आरो नै ज'नो न'नि गोजा नै ओरैजाय गुमैया लोंगासिनो ओंखाम संखांनानै ज' साहा लोंदों आरो जोंहा सनाफोर ओमफ्राय नै ओरैजाय आब' बिजावजालि ओमफ्राय इयो फंबाय ओमफ्राय नै बेवाइ गासिबो ज' लोंदों सनाफोर नै जोंहा दिनैहाय गामियाव नांगोल देरहानायनि खाना जादों आरो हाग्रामा सारनि BPF पार्टि देरहानायनि जोंनि एरियायावबो नांगोलानो देरहादों नालाय सनाफोर नै दिनैहाय गामिनि गोजा जानाय लोंनाय दं आरो सनाफोर नै दा रायजोनो ज' खाना जागासिनो आरो सनाफोर नै दा जानाय लोंनाय सोलिगासिनो बयबो ज'यैनो गामिनि गोजा सनाफोर नै दा जाखां लोंखां एसे रंजाबाय आरो जोंहा हाग्रामा सारानो सरखार दानो हासिगोन नालाय दा जाखां लोंखां बयबो ज'यैनो मोसाबाय आरो एसे फुरथि खालामबाय मिउजिक दामदोंमोन आं कपिराइट नांजानो गिनानै अफ खालामबाय सनाफोर मिउजिकआनो जाहैबाय सुइजारलेण्ड माइनि खि दादा होननायमोन आरो नै लोगोफोर BPF देरहानायनि खाना जाबाय जोंहा गामियाव दिनैहायनो बेनिखायनो जोंनि आयजोखौ एसेबाबो खालामनाय जादों नै नांगोल देरहानायनि खाना गामियाव लोगोफोर दिनैनि बिफानायखौ गोजोननाय लादों आरो जायफोर जाखांबाय गावबागाव न'आव हाबाफारियाव जायहा खामानि दं जाखांबाय लोगोफोर नांगोल देरहानायनि खाना जादोंमोन हाग्रामा सारनि नांगोल देरहानायनि जोंनि बे फोथाराव दिनैनि बे गेवलां फोथाराव खाना जानायाव जोंहा बलागाव प्राइमारिनि प्रेसिडेन्ट मानगोनां सदन बसुमतारिया प्राइज होदों दा जोंहा बेयाव हिनजावफ्राथ' बिराद बुरजा मोसादों दा मोसानायनि गेजेराव सासेल' हौवा मोसादों बे हौवाया जाहैबाय आदै फानिन नार्जारि बिथांनो आङो 100 रां फार्स्ट प्राइज होनाय जाहैबाय बेयाव हौवाया माने फार्स्ट प्राइज बिथाङा लांफैनो हासिगौ जोंहा फिसालि नार्जारिया प्राइजखौ सुथाबना होनांगौ आरो सोरनाबा बारा साफे सुफे जायाखै मोसानाय माने साफे सुफे मोसानायखौनो मोसानाय होनो जानजिफ्रा माबाबा जायो नामा आरो प्राइजआ सफैगासिनो दङ जोंहा बिहामजो जायो नामाथाय मोनो होबावनाय जाहैबाय दिनै मोसानायखौ मोजां मोननानै आरो हिनजावफोरखौथ' माखौ बासिबावनो जोंहा नै प्राइजआ सफैखानानै दङ बिथां हिनजावजोफोरनो थाखाय मोसानायनि थाखाय 200 रां बयनोबो जाय जाय मोसादों बिसोरनो मोनजागोन खिन्थु बेदरखौ बायनानै नैबे 200 रांखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाहैबाय दा लांफैदों जोंहा बेवाइ लांफैबाय
जोंहा आरो बे मोसानायनि थाखाय 200 रां प्राइज होनाय जाहैबाय 200 रांनो बिदिनो